जोंनि थांखियाथ' माने बिथां जों जयेन जानायनि जाहोनानो जाहैबाय बै समाव जोङो बिपिएल दंखायोमोन आरो गेजेर ससेयाव जों इउपिपिएलआव जयेन जादोंमोन। दा माखासे जों बिथांमोनहा फनब्र बर'आ 5 बोसोर सालायलांबाय। दा बेफोर गामि ओनसोलनि थासारिफोरखौ नायनो रोङाखै, मोनसे लामा मोजां खालामनो रोङाखै, सोरनिबा न'खरखौ नाहराखै। दा बेखौ जोङो उसुबिदा मोनदों। दा बिथांमोनखौ जों गाज्रि मोनदों। जाहाथे जोंनि नैबे लामाया सा खोला सानजा सोनाबा बेंटल टु बामोनगाव टु डाइरेक्ट सालबारि दंमोन। दा बेफोरबायदिया लेथ्रा जानाय दङ। बेफोरबायदि थानो समायला। जोङो बेखौ एसे गाज्रि मोननानै नोंथांमोनजों आंनि मोनदांथियावथ' मथा-मथि मोजाङानो जानांफिनगोन। बै समावबो मोजाङानो मावदोंमोन। दा माखासे जोंनि मालायफोरनिफ्राय जोङो खोथा लानानै जोङो बिथांमोनजों इउपिपिएलआव जोङो जयेन जाहैदोंमोन। जों थाबायफादोंमोन। दा जोंनि थाबायफानाय एबा माबा होख्रावनाय हरना गुना रिलि खालामनाय दा बेफोर जोंहा जेबो फैद'थियानो